हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गिबियावनो खावलायनो सानो बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो जाहाथे नोंथांनि बे भिडिअ शेयार खालामनायावहाय जोङो सोरबा गुबुन सासेखौ मदद खालामनो हायो जोङो दिनै मोनसे जायगायाव थांनानै स्पटआव थांनानै जोङो सोरखौबा मदद खालामनो हाया जानो हागौ अब्लाबो जों ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो मदद होनो हायो नङा होमबा एसेब्लाबो भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे बे नोंथांनि भिडिअ शेयार खालामनायाव बे भिडिअआ गुबुन सासेनाव गोसारहैनानै जाहाथे जाय सुबुङा खैफोदाव गोग्लैनानै दं बेखौ जों खैफोदनिफ्राय रैखा खालामनो हायो नङा होमबा रायजोफोर दा बे जाथाया जाहैबाय नोंथांमोन मिसिं जानाय जाथाय आन्दायनाय एबा गोमानाय हो नोंथांमोन दा बे जाथाया जादोंमोन बे जानुवारि दाननिनो 10 थारिख जानुवारि 2025 इं मायथाइखालि दा बिसोरो माने गावनि हिन्जाव आरो बे गोमानाय सुबुं बेनिफ्राय गामिनि लोगोफोरबो दं होननानै बुंदोंमोन दा बिसोरो ट्रेनजों फैबाय थादोंमोन सेकनुर केरेला रेलवे स्टेशननिफ्राय बिसोरो निउ बङाइगावसिम गाखोबोगासिनोमोन ट्रेनावहाय निउ बङाइगावहाय 13 थारिख जानुवारि 2025 खालि बिसोरो मोनफैनो गोनांमोन दा बे फैबाय थानाय समाव केरेलानिफ्राय फैबाय थानाय समावहाय माने बे ट्रेनाथ' तामिलनाडुजों फैयो नालाय कयमुत्तुर रेलवे स्टेशन कयमुत्तुर जंसन मोनफैयो नङा होमबा रायजोफोर दा बेवहाय माने कयमुत्तुरावहाय बिसोरो माने ट्रेनाबो एसे भिर होननानै बुंदों मिथिनो मोननाय बादिब्ला एसे मिथिनो मोननाय बादिब्ला माने बिसोरनि टिकेटआ कनफार्म नङा बादि बेनिफ्राय वेटिं ना जेनेरेल बेवहाय फैदों होननानै फोरमायहरदों एक्जाक्ट आं बेखौ मिथिनाय जायाखै दा बेनो मेन प्रब्लेमा नोंथांमोन माने जोङो कनफार्म टिकेटआवहाय गावबागाव सिट सेलेक्ट खालामनानै कनफार्म टिकेटआवहाय मोजाङै मोजां कनफार्म खालामनानै फैया जोङो जेनेरेलाव बा वेटिं लिस्टआव फैयो बेवहायनो माखासे सुबुंफोरा बेफोरबायदि मेन्टेलिटि प्रब्लेम जानानै आन्दायलाबायनाय ओंखारफ्लांनाय बेफोरबायदि जाथाया जायो आरोखि दा बेनिखायनो आं खावलायनो सानदों जाय बिथांमोनहा बाहेरायाव बा एबा गुबुन रायजोआव खामानि मावनो थाफैनाय बा फरायनो थाफैनाय गासैबो नोंथांमोनहा माने माब्लाबाबो ट्रेनजों फैयोब्ला ट्रेनखौ सिटआ कनफार्मबासो फै कनफार्म नङाबा बेफोरबायदि प्रब्लेम जानायनि गोबां चान्सेस थायो बावैसो सिगां आङो सासे सुबुं मिसिं जानायनि आङो भिडिअ आपल'ड खालामदोंमोन कलकातायाव दा बेखौ मोननो हाबाय आं बिनि गोदान भिडिअ लाबोगासिनो दङ दा बे बिथांमोनहा माने निउ बङाइगाव 13 थारिखआव मोनहैनो गोनांमोन दा बिसोरो कयमुत्तुर तामिलनाडु कयमुत्तुरनिफ्रायनो बे मानसिखौ नुवाखै होननानै बुंदों जाय सुबुङा गोमादों दा बे गोमानाय सुबुंनि मुङा जाहैबाय प्रणब बर' बियो जयै फैदोंमोन बेनिफ्राय कयमुत्तुरनिफ्रायनो बिसोर नुनो मोनाखै दा बे समावहाय बिसोर मा सानदों जाहैबाय गुबुन दाब्बायाव गाखोबाय खोमा साननानै बिसोर फैबाय थाबाय बेनिफ्राय गावसोर सौफैलायबाय आरोखि गावसोरनि जे लकेसन निउ बङाइगावसिम दा बेनिफ्राय निउ बङाइगाव ओंखारनानै नायफैबा मानसिया गैया दा बेनिफ्राय आंनिसिम कन्टेक्ट खालामहरदों न'खरनिफ्राय माने भिडिअ खालामनानै होनो जाहाथे ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौ सोरबा नङा सोरबा सासेया नुसननानै जाहाथे जे आं कन्टेक्ट नाम्बार होगोन स्क्रिनावहाय बेहाय नोंथांमोनहा नुसनबायोब्ला खोन्थाहरबानो जाबाय आरो हायोब्ला आंनिसिमबो खोन्थाहरनो हागोन दा बे ट्रेननि नाम्बारखौ आं खोन्थानि ट्रेननि आरो नाम्बारखौ बे ट्रेनानो जाहैबाय दुर्गा विवेक एक्सप्रेस ट्रेन नाम्बार 22503 बे ट्रेनजों फैदोंमोन आरोखि बियो केरेलानिफ्राय निउ जोंनि आसामसिम फैयो बिसोरो निउ बङाइगाव ओंखारनायमोन दा बे गोमानाय सुबुंनि आङो डिटेलखौबो एसे हरनि बिनि नेटिभ एड्रेसखौ बिथांनि मुङा जाहैबाय प्रणब बर' गामिया बाक्सारा पिअ इरा बामुन्दी बेनिफ्राय पिएस सर्तेबारि डिस्ट्रिक्ट बरपेटा आसाम दा आङो बेहाय बिमा बिफानि नामखौ फोरमायनाय जायाखिसै आङो स्क्रिनाव लिरनानै होगोन नोंथांमोनहा बेवहायनो बिमा बिफानि मुंखौबो मिथिनो मोनगोन दा आं बेखौनो खावलायगोन गासै आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ जाहाथे नोंथाङा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो आरो जोङो थाबैनो जाहाथे बे आन्दायनाय जे प्रणब बर' बिथांखौ जों थाबैनो मोनफिननानै न'सिम दैथायहरनो हायो दा बिनि न'खरनि फ्राय बेखौ तामिलनाडुसिम नागिरनो फैगासिनो दं हय बिथांमोनहा लोगो मोननोबो हागौ बा लोगो मोनाबो जानो हागौ बेनिखायनो जोङो जेसेबांखिनि तामिलनाडु रायजोआव बा कर्नाटकआव बा एनि स्टेटआवहाय जोङो बर' रायजो राजाफोर दंफैयो नोंथांमोनहा एसे बे सावगारि होनाय बे प्रणब बर'खौ जेरावखि नुसना नोंथांमोनहा प्लिज अननानै बेखौ हमथानानै दोन आरो स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय
बा खिन्थाहरबानो जाबाय बेनिफ्राय जोङो थाबैनो बेखौ रेस्किउ खालामनानै न'सिम दैथायहरनायनि माबा मोनसे प्लानिं खालामगोन दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै रायजोफोर थेंक इउ